हेलो लोगोफोर, लकडाउनाव थायै बोरिं मोनगासिनोबा आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। दिनैनि बे भिडिअआव माबोरै गोदान फिल्मफोर नायनो हागोन बेनि सोमोन्दै रायलायगोन लोगोफोर। आंनि बेकग्राउन्ड नइसखौ खोनाना गाज्रि मोननाङा, सरि लोगोफोर, निमाहा बिनाय थाखाबाय। वेलकाम टू माय यूट्यूब चैनल अडराव टेक्न' इउनिक, बे आंनि यूट्यूब चैनल। थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांदो, जागायजेनसै। लोगोफोर क्रोम ब्राउजारखौ ओपन खालाम। ओपन खालामना नोंसोरो सार्च खालामनांगोन moviemed.in बेखौ सार्च खालामनांगोन। इन होनांगोन दे लास्टाव, moviemed.in नै बेखौ क्लिक खालामनानै अपेन खालाम। फार्स्टनियानो जेराव फार्स्टआव फैगोन बेखौनो सेर नै ओंखारबाय। माखासे फिल्म फैदों नै, माखौ नायनो बेखौनो नायनो हागोन नोंसोरो। बलिउड जिबाबो नङा, नै पान्जाबि मा नायनो, स्पर्टखौ नायनो हागोन। नै गोदान भिडिअ नायनो लुगैदोंबा नैयाव इंलिसनि नै निउ मुभि नायनो हागोन। बलिउड मुभि